नागरिक सुरक्षा मंचनि लु आजिमा bai दाखुक बिश्वजित देबरमा थैमानि जों जतन साइमानो आबनो रगैनो जों त्रिपुरा सारक त्रिपुरा हागप्लुं दाल बिदालो जाति सगलायै साइलेन्स मिसिल रखलायमानि जों नुगो दैबा बिसाके जों नुखा आ नागरिक सुरक्षा मंच न तै सामुं तांनाय रगनो याकुनि याक्ला बाइख्लाय काफे तंमानि मांप्लि नरक नगो आव तमनि बागै से काफे जया तंनायबा खापनि त्रिपुरी ताखुकते बुखुरो नरक ब साइक नारदि चिनी ताखुकते बुखुरोंनो नागरिक सुरक्षा मंच बाय मिजो कन्वेंशन रंनो चिनी ताखुक रक काफे मानि याकुं याकराय बाय ते याक्ला बाय आबच्चा चाया रनि कमेन्ट जों नासिं तंगो रक नाय तंगो त्रिपुरी खरान